खुलुमबाय लोगोफोर दायो आङो सानसुनि डिनार खालामनो नागिरदों बिनि थाखायनो एसे बे जानायखौनो भिडिअ एसे लानो होननानै आं नोंथांमोनजों फैबाय ओमफ्राय दायो आङो बेवहाय लिभार जानो लुगैनाय बिराद दंमोन आरो बिसिबा गोबावनिफ्राय दिनैसो लिभारखौ बानायना जाबाय ओमफ्राय बिथिं गाजर पियास ओमफ्राय फान्थाव भाजि एवदोंमोन ओमफ्राय बानलु बेखौनो जानोसै आङो बिराद ओंखाम उखैयोना नायलांबाय थादों नोंथांमोना मालायनिखौहाय बिदि कपि खालामदों होनो आरोना आं दिनै जानायखौनो एसे भिडिअ खालामनो सानदों बेयाव ग्रेभि दङ एसे लगायना जानोसै ओंखाम बिराद उखैबायमोन आं रायज्लायबाय थाला जाग्रोसै
स' लोगोफोर आं दायो जाखांबाय स' आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच अल लाभ इउ अल बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन ओमफ्राय आं दायो बिदि जानायाव फेक फेक बिदि रायलायबाय थानो बायो आरोना आं एसे सिरियैसो जायो स' दायो आं जाखांबाय आरो